नैबे नोम्फाया गोदो कम्फ सोलोंखानायमोन Woi, nunggu mie nih mana bisa gol kerja nahot, nungaplah. Hey, nunggu mau makan sih, hah? Nungaplah. Nungkap apa? Bema? Oh sorry, dong. Bema, nungkap aja. बेलाय नंखाय सिखासो जाय बारखौनो गिया आङो नै आरो आंनाव रुवा दंखाबावोसो हाय खाथियाव दाफै हाय मानि हमखुबाय नांगौबा सिनेमा बादि साफा साफा फै बुलायबा फैदो खारदो दु ओइ खावसे गालां फैसाया आयै ओइ खावसे गालां फैसाया आयै सिखाव लांजोब्बाय हरेबें ओइ फैसा खावसे गालां आयै सिखावसो लांजोब्बाय सिखाव हरेबें ओइ रायजोफोर सिखाव फैसा लांना खारजोब्बाय आंनि फैसाखौ फै बिगिना हो हरेबें आयु माथो सिमांसो आयु बुरा आंना फैसालाय सिखाव मोनलाय सिखाव खावदों आयु सिमांसो आयसो सिमांसोमोन सोर सिख्लाखौथ' खावना लांखो सिख्ला नङालै फैसासो सिखावफ्रा खावना लांदों आयो गांसे खम जाबावबायसो नोंसो लादों नामा ना सिखाव दंमारोमोन आयो अरखेनाय गोनां अरखेथारलायबाय आं नोंनि फैसाखौ मानो लानांगौ जाखो माबोरैथो गोमाखो गांसे गाहामलाय मा बिसास नोंजोंलाय आयो सेस बिदिनो अरखेबाय थादो मोखांखौ सुनानै ओंखाम आदार जाफै गावनि फैसा एसेल'खौनो गोमाजानो गिनाय गियाबालै ओरैनोबा MG एनरेगानि थाखाखौ बोसोरनैनि उनाव दिनैसो मोनफेरदों मैया बे 500खौ थाम्फै मोनो होबोफ्लांदों फाग्ला है बेखौनो बावदों हिनजावखौसो लादों होनना सन्देह खालामफ्लांबाय गावनिखौबो जानो थोआ मालायनिखौबो जानो थोआ गोजा जाजोब्बायदां बेबायदिनो फिसाय बुयै जादों नोङो मालाबा बुयै बुथारसिगोन बियो आंखौ बांद्राय रागा खरा हिनजावखौ लानानै लाब गैमारा
साला सैमाखौसो लोगो मोनबावो नै एरखेलांगासिनोलै Woi ada malah kera. Kamu kali maza kera ada. थै मा जाम्ब्रा दहाय फुङाव मोसौ खायनायाव मोसौ गंनांनायाबोलै हाब आदा मोसौ गंनानै बाजिनोसो सौख्लाला बायजादोंब्रा Cibu gaya le, bisa madeng bendang. दा फाग्लाफोर बिदि नङा नों साननाया जेबो जायाखै मोसौ गंनांदों होनखाबायना दहाय हिनजाव आंखौ बुनो हायो दहायसो ओंखाम थाम संनायनि टावाराव होना फैदां आरो नोंस्रा बिदिसो बुंदों थाथ' जानला मोनला Nongtara lebe, kau sini jangan gegam raja ya. Isi beri baca mana? फाग्लाफ्रा एसेयावनो हमनो हानोसैमोन अबसे मोसौ गनाङाखै दहाय फुङाव हिनजावनि ओंख्रि जाफ्लांनानैसो खोरस्लिजों थां होदोंमोन बेनो गोजा जाना थादों अबसे आंबो हिनजावनि गेजेनथारलै हिनजावखौ आं बुनो हायो गोसोब्ला खिन्थु आं अननानैसो बुवा दे जेबो नङा होनब्लाबो आरो हनै मासे सारोन हगारजानाय लोगो मोनबावलायबायलै एरखेलांथों ओइ र' आदा हाब मोखाङावलाय मा गोजा जाखो मा होननानै खाथायनांगौ जालायखोलै एबारलाय दहाय खाथायबाय दा मा होनबावनांगौ आदा मा गोसोखांखो जेबो जायाखैलै मा जाद्लाबायनो मा मोखाङावलाय मा जादों ना बाजिजोंसो बुजादों नामा नों मा होनदों साला बे गय फिथाइ खानायाव गय फिथाइ सिरि देरनायखौ नुवाखै नोङो बाहाल मोन्दों मेगन फिथाइयाव नांनायखायसो खावलायाव नांनायखायसो हाब आदा नोंनि गय बिफांनिफ्राय गोग्लैनायखौ बोरैबासो मोनखांबायला आंना दाय मा बोरैबा मोननांगौ थाथ' दा आंहा थांसै नङाबा दा बे फाग्लि अरखानाय गोनांजों थाव आया ओइ आदा जाग्रा लाबोखै नामा हाय मा जाग्रा लोङाब्लाय थाथ' दा थांसां जायाफ्रामा माबायदि मानसि बियो बेसे बे हिनजावजों खादौजों बुजालाय खोरस्लिजों बुजालाय एखमबा जोजालाय खालामजाबावोब्रा आंलाय जानला मोनला हिनजावखौ मोनफ्लांबायलां आं रागा खरा हिनजावखौ मोनबाय खिन्थु आंनि गामिनि सेंग्राफ्रा बिदि हिनजाव दा मोनथोंलै रागा खराखौ सोर भगबान शाला सैमाफोरखौ सिमाङावसो आंनि फैसा खावनाय नुदोंमोन आं आरो दिनै मोगथाव नुदलाजोबबावबाय दा जेखौ लोगो दामोन मोनो बेखौनो मोनो बेसेबां थगायबोनांखो आं बेलाय सोरनि भुल नोंनि ना आंनि नोंहालाय मानो मोनथिखानानै मालायनि बाहागो जानांगौ रायखस बायदि आंलायनिसो सानदोंमोन दा गावहा हारसिं बारा हायना लानोसै आंनो खम हायना होनोसै नुदों नों फाग्ला अरखेनाय गोनां हौवा बुनायखौ एसे खम खालामदोब्रा हिनजाव जाथिया बारा हौवा बुदलाबाय थानाङा आंखौ मोननायखायसो गदों नोङो मालायखौ मोनबाथ' सेस जागौमोन नोङो अरखेनाय गोनां माने मा नोंनिबा नों बायदिखौ अरखेनाय गोनां नों बादिखौसो अरखेनाय गोनां होनो दा गावहा एसेयावनो रागा जोङो बिदिखौसो अरखेनाय गोनां होनो दा
अन्थाइ बुग्रा हिन्जाव